मोनजाफेरै होन जास्राबायलै हाम्फेयाबा दिनै चिकेन लेग पिस सुबुङा दिनै जेसिबियाव गाखोबायलै लागावबायलै सुबुङा लेग पिस गोथावना सुबुं खामानि स्टार्ट जाफिनलायबाय दायो नै गरखाय जावगासिनो दं माने मानसिजों बारा जावनो हाया नालाय ओंखायनो जेसिबिजों दांना होबाय एरा मानसिजों जावनाया नैबे आदै जेसिबिया खै बोसोर जाखो आदै नोंना जेसिबिया 10 बोसोर जाबाय ना बिराद गोबावसै 3DX ओरै जावजोबनांगौ माइ गायला बेहाय बोथोरा गरम जाबोहांबायानो साननैसो उनावबा आरो बांसिनसो गरम जासिगोन बैसागोआबो सफैगासिनो दं बारा गोबाव गैला बैसागोआ बेनिफ्राय दा खामानिया स्टार्ट जालायबाय आंनिया दाखालि बावै बिदिनो क'क्राझारफ्रावबो थांबाय शिवरात्रि फुजाबो दंमोन नालाय फुजा होना फैबाय मन्दिराव आश्रमाव बेनिफ्राय दा खामानि सोलिगासिनो दङ न'आव बेहाय माइ गायोमोन नोंथांमोना आंनि मोनसे नुदों बेहाय आङो सिगाङाव ट्रेक्टर फिननै एवखांबाय दा जेसिबिजों गरखाय जावहोगासिनो दङ नैबेहाय माने दै थानो हागौना बेहाय दुब्लि हामोन नालाय बेखौ गासिबो गरखाय जावहोजोबबाय गरखाय जावनानै सारिय'फाले गरखाय जावजोबसै बिनि उनाव दंफां गायगोन आरो बेहाय फैसा दंफां गायनो नागिरदों जायोना जाया उनाव नुसिगोन नोंथांमोना बैथिंबो गिदिर गिदिर जाबाय बिनिखौ नोंथांमोना नुखादों बिनि प्रडाक्टखौ बेहाय राबार गायदों आङो रबारजों लोगोसे खाथियाव दङ गयबो दङ ओमफ्राय बेहाय आं गय गायला गया मानो होनना बुङोब्ला गय गायोब्ला बिराद दिगदार गया 4 बोसोर जाखांनायनि उनाव हमनानै ला गिदिर गिदिर थायहां जाबाय ओमफ्राय बिनि उनावबो माने एम्फौ सुना होयो गयखौ बै औवायाव जे औवा थप एम्फौ दंना मोनसे लादुरा जानो गोथावथार बिराद मेजेम बे एम्फौआ अरनानै गाज्रि खालामजोब्बाय गयखौ बिनिखाय थाखायनो आं गयखौ गायनो बाबाय दायो राबारसो गायसिगोन आं राबाराव माने एसे इनकामखौ एसे बारा नुदों आरो आङो माने एसे खस्थ'बो दङ खिन्थु इनकामबो दङ राबाराव राबार गायसिगोन आरो इथिंबो दङ गायबावनांगौ राबार गायनानै लानोसै हाखौलाय मानो ओरैनो दोननो नङा होमबा दा मेन सिमायावबो जावाखै नैबे सिमाया सिमायैनो थागोन बे आलि ओमफ्राय आंनि हारसिंनो जावदों आरो गरखायखौ आंनि हारसिंनो जावनानै लाबाय मालायजोंलाय मानोथो नांलायनो नङा होमबा दा माने सिमायाव जावबा आंथिं बारा जावबायगोनदां नैफोरबायदि बुंलायनाय फैयो नालाय मानसिफोरनाव खायसे ओंखायनो रावजोंबो नांलायनोबो दरखार गैया जावनोबो दरखार गैया सिमायाव आंनि हाखौनो जावबाय आरो दा सिमाया सिमा थाबाय थागोन जाहाथे बिसोरबो बारा नारा सिमाखौ बारा जावख्लाबद्राया बेनि थाखाय खुन्था गायखादों पस्ट गायनाय दङ बैहाय सिमानि थाखायनो गोबां जायगाफ्राव बिदिनो दानलाय सुलाय जायो आगोलनि दिनाथ' गैला दासिमबो दङ खिन्थु गामि बबेबा जायगाफ्राव बेफोरबायदि दावराव जालायो सिमानि थाखायनो जोंनि गामियावबो दङ जोंनि जायगायावबो दङ खिन्थु मुंसो लाजाया दङ आरोना मानसिफोर एकदम दंफां गायबाबो दानफायनानै होखुमाग्रा दङ दालायफोरखौबो दाननानै होग्रा दङ एकदम हिंसा होनना बुंनांगोन आरोना बिदिखौ मेगन गोसा होनना बुंनांगोन बेफोरबायदि दङ आरोना जावगासिनो दा जेसिबिजों दै थागोन नालाय बेहाय ओंखायनो गरखाय जावखाजोब्बाय चिकेन लेग पिस 3 पिस ओमफ्राय माखासे फिसा माबाबो दङ लिभार कट माबा माबि दङ बिखाबो दङ ओमफ्राय दा बेखौ टमाट'जों बेलाथिजों बरिया ग्रेभि बानायसै ओमफ्राय नैबेयाव हाम्पेया एसे गुजुनाय जादोंनो माने सखा मुलि फुदुंनो नागिरदों माना मुनि एवगासिनो बेहाय आं दा लागायना होनि र' एसे मावना होनां चिकेन लेग पिस बरिया जानोसै दिनै सुबुं दंफैयो सुबुङा चिकेन लेग पिस बिराद मोजां मोनोनो ओंखायनो लाना फैबाय आं दहाय माबाफोरनो जेसिबि ड्राइभारफोरनो अमा जाहोबाय बिसोरनो नैबेयाव एसे दंबावो दा गन्थं गोलावजों लानांगौ नै अमाया अमाजोंबो बेलाथिमोन दहाय एसे आग्लायबाय आरो जानो हायासै इसोरबो बारा जानो हाया बुरजा लाबोखार नालाय आङो सानै मानसिजोंलाय बहा आधा केजि जानो हानो सानैल'सो बिसोरो जेसिबि ड्राइभारा सासे हेन्डेलमेन सासे ड्राइभार ओमफ्राय दा नै चिकेन लेग पिस सौख्लायनोसै जायैया गोबाव जाथारबायमोन ना
दै होनसै र' बेहा दे जानोसै दै होबाय एसे बावलै ओमफ्राय दैया तनिष्काया नै फन रायलायगासिनो बिबथैजों ओइस बा बुहरलायथारो ओइस बु नारजिखौ बु rồi mau mau bớt chú vậy rồi đừng ngờ ugo cứ mặn cứ lý cứ ham mặn cứ sao thà chân chà tăng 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 chứ mới xài vậy không mới xài vậy rồi tăng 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 माबासोलै दहाय बयलार लाबोदोंमोन सुबुंनो जाहोनो होननानै ओमफ्राय चिकेन लेग पिस माबाजों लगाओ चिकेन लेग पिस नहीं वाव लगाओ नहीं चिकेन लेग पिस उन्दुलायनाय खिलिमनाय जोंना तनिष्काया नै मोसाबावो उन्दुनानै मोसायो सोरनाबा फिसाजोआ बिदि मोसायो उन्दुनानै फिल्माबो बेलेग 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 नायग्रा जाबाय नालाय दुन्दो मामा दुन्दो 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 दे दुन्दो सोलोंफालायथारलै दुगैथार दानिफ्रायनो ओइ गसंबावसो मोसानानै देखायबावो नालाय मोसानो थिननायासै आरो गावखौ बिखाथार मारामनि फिसाबाथाय गोरों जाखानांगौ ने मामा ने दे दुन्दो दे सना दुन्दो दे मामा दे गुड नाइट गुड नाइट गुड नाइट गुड नाइट गुड नाइट नायथारना उन्दुनायानो नायलाय सिखारबावबाय तनिष्काया दसेनो बिमाया ओमफ्राय लेग पिस जानाया हख्राय थादों आयासो नै हायावसो खन'लायलांबाय नायलाय बेदरखौ इयाव खननांगौ हायावसो खन'लायलांबाय जारलासो जागोनलै बिदिजों खापसे लोंनायाव फेबालाय बोरै जानो ओइ मामा दुन्दोब्रा दुन्दो बिखुङाव बिमानि बिखुङाव मोसानो नागिरलायबावो बिना नायलाय फुल लिरनानै माथो साहुबाय थाखोब्रा साहुबाय थाबाय माथो तनिष्कायालाय बिखुङाव दुन्दो मामा दुन्दो गोगोम जाबायलै हाम्पेया दिनै सोर मोनजाफेरैखौनो जास्राबायलै हाम्पेयाबा दिनै माबायसा जाखोथाय बुजिनोनो मोनस्रालालै आङोबा मारामनि न'आव जादों आङो फिसाजोआबो मा रोखोमथाय हनै बिस्रा आयै बेदाङा गाजास्रासोलै हामा गसंस्रायो बेदाङाबो आयै मोजांस्रासोलै बिस्रा सेस गैया बाइस गैया आमायद्राय रायलायनो रोङो नोङो हाम्पेया जास्रालालै दिनैबा गंथामसो लोंस्रानाय नायदो हाम्पेया बिदिखि जायोनालै गंथामसो दांस्राबायलै हाम्पेयाबा गद'आव मोनहैलायनाय फिसाजोआबो उन्दुस्राबायसोलै माबायसाथाय बिसोरो हामस्रायालै मानसियाबा उचान्दा Wah, एक्टिं रोंथार माथो फिसाजोआबो हाम्पेना गोरों नङाबा जायो उचान दे मामा उचान दे उचान
फोरोंजोब्बाय आं ओंखामखौ जानो आङो सोर दं बेबो बा थाबायलायथारो दुगिथार सुबुङा दिनै जेसिबियाव गाखोबायलै गाखोनो मोनबाय ना लागावगासिनो जेसिबि ओइयाव माबा जावहैनो नागिरदों गरखाय भात खाया इसना नाय कि नहीं खाया ले की सब्जी थांबा बै मिस्टार गुमा ट्रेक्टर सालायना जेसिबियाव गाखोनो रोंना बेनिफ्राय गरखाय एसे जावनांगौ दङ लागावबायलै सुबुङा लेग पिस गोथाव ना सुबुं टेस्टि जादों दा मैया मोनजायासै सुबुङा जों मैया मोनायाव जाबाय आलासि जाहैनानै बियो आलासि जाहैनानै बिबौमोनजों जाहैफाबाय दिनैथ' बिस्थिबार जोंहाथ' मोनजाया सुबुंमोना जायो नालाय जोंहा नै होआखै मामानो धनिसकानो धनिसकाया जानो हामालै जाया दे होना बेदर होआ बेनो ओंखामा जा ओंखामा बुरजा बुरजा जा आप दादाया बाब होनदों आं बाब होनसै नै गय जाहैलायबावो इस खारलांबावोसो नोङो ओइ बिदि हमना हारसिं सिखारो फैदो ओरै फै अमाया ओरै खारबो सुबुं बाय होनहरबा हौवा दांसै नै ब्रुम दादा दांजों हौवा दांसिया बाय धनिसका बाय थांना टें दे मोसालाय मोसा